जोंहानि हिनजावा फेसबुकआव लोगो मोननायमोन आरो थारमाने। बै सिख्लाखौ बै अ, सिख्ला नङा, सिख्ला नङा, जेनेबा हाबा जाखानाय। हिनजावानो उनाव लाबाय बेखौ, जेनेबा हाबा जानायखौथ' हिनजाव होनो नालाय। बेनिफ्राय सप्तासे फैना थारमाने बर'जों बर'लाय मानोथो बिदि जाबावनो, दावराव दावसि जानांला, इहायनो थादो इहायनो जादो होननानै बुंलांदों आङो। ओमफ्राय आंथ' दामाने गुवाहाटियाव खामानि मावो नालाय, आङो दंफां हायो गुवाहाटियाव। जाथाया ओरैबायदि जाथाय जादों, ओमफ्राय जेनेबा जों गामियाव आंनि लोगो दंमोन आरो जेनेबा। ओमफ्राय बिदिनो दुगैनो थांदोंमोन, दुगैनो थांनायावबो बिदिनो मानसिफोरा दावराव खालामबाय। दुगैनायल'दो जेनेबा जोंनिया दावधारा ओइ माबा दारागावआव दुगैनो थांदोंमोन आरो जेनेबा। बेफोरावनो बिदि बदनाम जालांबाय आरो दुगैनायल'आवनो। हेल' सार। औ, मा होनो माबोरै जादोंमोनलाय, अबे गामिनि मानि? आङो जाहैबाय बाक्सानि थाना मुसलपुर। ओमफ्राय? पस्ट अफिस दिरा, गामि सिब्रुबारि। ओमफ्राय थारमाने सिब्रुबारि आरो ना? औ, सिब्रुबारिनि जेनेबा। ओमफ्राय मैयाहाय बिदिनो जोंहाना जोंहा नांलाय खमलाय गैयामोन आरो जेनेबा न'आव। नांलाय खमलाय बिदि गैया, थारमाने इयो बाजाराव आं थोनहरदों आरो थां, सान्दुंबो गोसा नोंनो थांना फैदोलै बिदि होनना बुंदों थारमाने। बबे बाजाराव, निखासि? निखासि नङा, जोंना नै दुमनि। दुमनि। औ, मैया रबिबारमोन नालाय। ओमफ्राय बे बाजाराव थांबाय, बाजाराव थांनानै गथ' सानै दं जोंहा, हिनजावसा गथ'। सासेया नै 10आव रानिं जाबाय दङ, 10 जाथ'वाखै, ओमफ्राय सासेया नै बोसोरबो हाबबाय दङ। ओमफ्राय बिसोर सानैनो गस्ला गांसे गांसे बायनानै होदो। ओमफ्राय आंनोबो स्पुटिं गस्ला बायनानै हरदो सार थारमाने। ओमफ्राय बायना हरनानै गाव जोङो रबिबाराव सप्तायाव बाजार जायोथ' नालाय, रबिबाराव ओमफ्राय सप्तायाव बाजार जायो आरो जोङो। बाजार जानानै गावनो बाजार साजार खरस खालाम खांजोबनानै जोंहानि आइबो दं आरो जेनेबा, आइ माने आंनि बिखुनजो, निजा बिखुनजो दं। ओमफ्राय बेनो मनाखौ होथ'दो, आइनो मनाखौ होथ'नायाव ओमफ्राय मनाखौ होथ'नायाव ओमफ्राय जोंहानाव थाइलेण्ड मागुर एंगारनाय दं थारमाने फुख्रियाव। थाइलेण्ड मागुर एंगारना दोननायाव ओमफ्राय र' आं ना खिलायनो थांनि बिदि होननाय मानसियानो दिनैसिम गैया, दाबो गैया। बेसे गोबाव जाखो? मैयानो जादों घटनाया, मैया 11थानिफ्राय जादों। माने नोंसा बिखुनजोजों नोंनि हिनजावजों बाजार खालामनो थांदोंमोन जाहैबाय। औ, बिसोरो बाजार खालामनो थांदोंमोन, ओमफ्राय जोंहानि बिखुनजोआ एख' मिथिया थारमाने। ओमफ्राय दुमनिनिफ्राय गोमाबाय? दुमनिफ्राय गोमाबाय, औ सार। ओमफ्राय जोंहानि सोरनावबा आलासि जानो थांदों नामा? हा? सोरनावबा आलासि जानो थांदों खोमा? आलासि जानो थांनाय नङा सार, थारमाने जोंहानाव सासे जेनेबा बै क'क्राझारनि बिसिना थानाया माबा गोलैयो खोमा, मा होनो बङाइगाव गोलैयो। ओमफ्राय बिसिनि बाजार जायो बिसोरो, र' बाजार नामखौ बावलायलांबाय आङो। ओमफ्राय इयो जोंहानि न'आव सप्ताथाम थाफैदो थारमाने। बै माबाया हिनजाव मानसिया? अ, ओमफ्राय सप्ताथाम, अ बाजार नामा बिसिना सुन्दुरि गोलैयो, सुन्दुरि। सुन्दुरिबा बङाइगाव बोरै जानो? सुन्दुरिया खाथि खाथि दे। अ, खाथि खाथि। अ, सुन्दुरियाव बिनि हौवाया अमा दानो थारमाने। ओमफ्राय बे हौवाजों गारलायलायबाय बियो, गारलायलायनानै जोंहा न'आव सप्ताथाम थाफैदों आरो जेनेबा। सप्ताथाम थाफैनायावबो दे जियानो बर'नि बर'जों बर'लाय मानोथो बिदि जानो बिदि होननानै थारमाने जोंहानि हिनजावा फेसबुकआव लोगो मोननायमोन आरो थारमाने। बै सिख्लाखौ? सिख्ला नङा, सिख्ला नङा, जेनेबा हाबा जाखानाय। हिनजावानो उनाव लाबाय बेखौ, जेनेबा हाबा जानायखौथ' हिनजाव होनो नालाय। बेनिफ्राय सप्तासे फैना थारमाने बर'जों बर'लाय मानोथो बिदि जाबावनो, दावराव दावसि जानांला, इहायनो थादो इहायनो जादो होननानै बुंलांदों आङो। ओमफ्राय आंथ' दामाने गुवाहाटियाव खामानि मावो नालाय, आङो दंफां हायो गुवाहाटियाव। मा जायगायाव? आङो नैबे सनापुराव थायो आङो दा। दा सनापुरावनो दंबा? आं सनापुरनिफ्राय नै दाख्लै दावराव जानायनिफ्राय आं दा न'आव फैबाय, गथ' सानै दं नालाय। ओमफ्राय बिदिनो बै दाख्लै रबिबार खालि ओमफ्राय बिराद गिदिर दावराव जाना थांदों थारमाने, महिलाफोर फैलायनाय माबा फैलायनाय, बै हिनजाव थाफैनायनि थाखायनो बिदि दावराव जाना थांदों थारमाने। ओमफ्राय आं गैयामोन नालाय, गैयियाव बेनिफ्राय बिदिनो दाख्लै रबिबार खालिखौ आं मंगलबार खालि दोनहैदों। ओमफ्राय दिनै रबिबार जाबाय नालाय, दाख्लै रबिबार खालि सप्ता खनसे, ओमफ्राय दिनै रबिबार, मैया रबिबारमोन नालाय दिनै समबार। रबिबार खालि बिसोर दावराव जादों, बेनिफ्राय मैया रबिबार बिदि सप्तासे जाबाय। बेखौ ओमफ्राय दाख्लै थांनाय मंगलबार खालि आङो दुमनिसिम दोनना फैदों आंखौ। ओमफ्राय दुमनिसिम दोनना फैनायाव जाहैबाय मा मबाइलनि फैसा हरनो दङ, ओमफ्राय मबाइलनि फैसा हरनो दङ बिदि होननानै बुंहरदों। ओमफ्राय बियो फैनानै जोंहानि हिनजावा मुसलपुर एरियाखौनो गिदिंनो रोङा थारमाने। माने सोरखौ दोनदोंमोन नोङो? औ, बै जायबा जोंनाव थाफैनाय। बेखौ दुमनिसिम दोनदोंमोन? अ, दुमनिसिम दोनहैदों। इयो न'आव थांगोन होनना थांदों, आङो जिंखा मैगं खाख्रेल ओमफ्राय बायदिसिना खानानै हरलायलांदों आङो थांगोन होननायखाय। ओमफ्राय जुदि आंबो नंगौना नंगौ थांगोन होननाया गुवाहाटियावसो थांनानै गावनि बिनानावा खामानि मावो ना मानो बेहाय। ओमफ्राय औ, गुवाहाटियाव ओमफ्राय बे माबा बालाजि मन्दिरनि उनखैजा थायो होनदों। ओमफ्राय गावस्रा बिमादै निजा दं होननायबो खोनादों। ओमफ्राय दा जोंहानि हिनजावखौ बिदिनो थगाय थसि लाना थांबाय आरो दा। दा गुवाहाटियाव लांदों नामा? औ, गुवाहाटियाव दंहैयो होनदों दा, नै माबायाव नै बालाजि मन्दिर खाथियाव दं होनना बुंदों आरो दा। ओमफ्राय मबाइलखौ सुइस अफ खालामना लादों। सोर होनदों? सोर होनदों? बियो दाख्लैनो आंनि सिगाङाव बुंखादोंमोन लोगो हमलायबा लोगो हमलायनो हागोन, आं नैबे बालाजि मन्दिराव जाहानि बिनानावमोन थायो, जाहानि बिनानावा हटेलाव माबा खामानि मावो होनदों, हटेलनि माबा साहा फुदुंनाय ना मा मावो होनना बुंदों थारमाने। नङा, ओमफ्राय बालाजि मन्दिरनि उनाव दं होननानै सोर खोन्थानाय? इनो होनहरदों, बे हिनजावानो होनहरदोंमोन, जोंहानिफ्राय थाङै जोंहानि हिनजाव थाङै समावनो होनहरदोंमोन इयो। ओमफ्राय दा आं जास्ट खालामना दोनदों आरो। ओमफ्राय मैया आंजों खनसेल' रिसिभ खालामदों, रिसिभ खालामनाय लोगो लोगोनो आंनि हिनजावनि मबाइलाबो सुइस अफ, बेनाबो सुइस अफ, दिनैसिम दाबो गैया। जेबो खोन्थालांखायाखै आरो न'आव? ओहो, जेबो खोन्थालाङाखै। ओमफ्राय आंनि फिसाजोनि सिगाङाव होनलांदों आं इयो थांबाथाय आं मबाइलखौ माबाखौ सिमखौ सोलायना लागोन इदि होनना बुंलांदों आरो। मानि थाखाय माने मिथियालासिनो खारनो नागिरदों आरो ना बियो? औ, न'खराव जोंहा नांलाय खमलाय गैया, जेबो गैया। इना आरो बेना वाट्सएपबो गैया, ओमफ्राय इयो इन्सटाग्राम खुलिनाय दं, इन्सटाग्रामावसो मेसेजफोर गेलेयो नामा, आं बेखौ जेबो मिथिया। थारमाने आं गुवाहाटियावसो दंफां थायोमोन नालाय, आंबो दा गथ' प्राइभेटआव फरायनाय दङ सानै, माने बबेनि थाइसे मोनगोन बबेनि मागोन होननानै आंबो एसे माबा खालामो आरो थारमाने। ओमफ्राय नोंनि हिनजावनि नामा मा नाम? आंनि हिनजाव नामा जनिमा मुसाहारि। जनिमा मुसाहारि। औ, ओमफ्राय जायबा लांग्रानि नामा जाबाय फुजा बसुमतारी। फुजा बसुमतारी। औ। ओमफ्राय नोंनिया? आंनिया गामियाव खोमथा गोरा मुसाहारि होनो। अरिजिनेला? आंखौ इयो खोमथा गोरा माबा मुसाहारि होनबानो मिथियो, ओमफ्राय स्कुलाव आं राजिब लिरो। जोंनिया जाबाय थाना मुसलपुर, पस्ट अफिस दिहिरा, गामि सिब्रुबारि। सिब्रुबारि। औ सार, नोंसिनि न' खाथियानो जायो जोंनाबो। ओमफ्राय मा होनो दा जेनेबा हिनजावा मैया थांदों आरो ना? औ, मैया थांदों, मैयानिफ्राय दा गैया। दा आरो मा खालामनो, गथ'फोराबो गाबबाय दं। सोरबाफोर नुदोंबाथाय खावलायनो नामा मोनसे? औ, आं सोरबाफोर नुदोंबा खावलायफिननो नांगौमोन, आंनो हिनजावखौ नांफिनगौ दा, गथ' गथायनि मोखांखौ नुना फैफिनथों बिदि सानदोंमोन आरो आं थारमाने। बै माने लांफाग्राया सिगां खारग्रोदों जाहैबाय। औ, लांफाग्राया बेयो क'क्राझार एरियानिखा, ओमफ्राय सिगांनो हौवा गारलायखानायखा। नङा, बे लांफाग्राया मैया खारदोंना दाख्लै खारदों? दाख्लै रबिबार खालि जाथाय जादों, ओमफ्राय आं मंगलबार खालि बेखौ दुमनियाव दोनना फैदों, आङो गारि थिखांना हरदों थारमाने। मा जाथाय जादोंमोन इयो? जाथाया ओरैबायदि जाथाय जादों, ओमफ्राय जेनेबा जों गामियाव आंनि लोगो दंमोन आरो जेनेबा, ओमफ्राय बिदिनो दुगैनो थांदोंमोन, दुगैनो थांनायावबो बिदिनो मानसिफोरा दावराव खालामबाय, दुगैनायल' जेनेबा जोंनिया दारागावआव दुगैनो थांदोंमोन आरो जेनेबा, बेफोरावनो बिदि बदनाम जालांबाय आरो दुगैनायल'आवनो। ओमफ्राय बे आरो बिदि बदनामखौ लानानैसो जोंहानि हिनजावखौ बिदि सिरि सिरि लांखोमाखो ना माखो, हारसाबो रोङा मुंबो रोङा। आं आरो सानदों आरो जेनेबा बुथारखोमा जाबाय बायबा जोंनि बर'आ ओरैनो बुथारखोमा जाबाय बायगासिनो, निउस मानि नुगासिनो, गोसोआव साननाय दं आरो आंहा दा माने गथ' सानैखौ लानानै। माने गाव खारनानै प्लेनिं खालामखानानै नोंबो रबिबार खालि फैनानै बिदि। औ, मैया रबिबार, ओमफ्राय गथ'नो गस्ला गांसे बायदो, गथ' सानै गस्ला गांसे बायदो, आंनो गस्ला स्पुटिं बायना होलांदो, ओमफ्राय बाजार खालामना होलांदो, अमा बेदरबो बायना होलांदो। ओमफ्राय आङो 28 बार नामा फन थुदोंमोन, 28 बार फन थुनाय लोगो लोगो सुइस अफ। ओमफ्राय सासेया आंखौ सासेखौ हमना मोनदोंमोन, ओमफ्राय कलखौ माबा रायलायदोंमोन आरो, रायलायनाय लोगो लोगोनो ओमफ्राय दसे थानानै मबाइला सानैनाबो सुइस अफ गैया दा। ओमफ्राय माबाखौ माल माथाखौ सोर लाबोखो बाजारनिफ्राय? बाजारनिफ्राय आंनि बिखुनजोआनो लाबोबाय, आंनि आइयानो जेनेबा आंनि बिखुनजोखौनो इयो निजिनि बिमाखौनो थगायलांदो। ओमफ्राय नोङो ओइ मनाखौ लाथ', आं ना खि लायनो थांनि, ना खि लायनो थांनि आङो बिदि होननाय मानसियानो फैयासै। थारमाने फुख्रियाव ना थाइलेन्ड मागुर दं ना दाख्लै होदों नालाय आङो, ना खि जायो नालाय, दे होनबा ना खि जायोबा ना खि लाबोफादो, ओरैनो बाजारफोराव ओरैनो मोनखायोलै थाइलेन्ड मागुरा जागोन होननायखाय बिदिनो इ लायनो थांफैनो फाजिनो इ गैया, मानसियानो गायबखा।